kulumbai नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय जोङो नै दिनै न'आव थांनो ओंखारदों बेंटलाव थांगासिनो दं जोङो बेखौनो आं नोंथांजों शेयार खालामनो सानबाय नायलांबानो जाबाय दे आयौ मामा माथो मा गेलेग्रा मोनैनि रागा जोंदों नै हेजेला रसना र' मोनगोन ना मोनगोन गाव लाथावि बुस्थुखौसो लानो लुगैयो बियो बोराबो नाय नोंखौ खोन्थानोसै आं आब' मोननो दादा मोननो खोन्थाहरनोसै आं नोंखौ नै बोरो हेजेला गाबदों दुस्थ' जादों हेजेला बोरो नोंखौ माबायदि नुदों हेजेला गस्ला गोदान गानदोंना हेजेल देखायहरलाय नोंना गस्लाया नै गस्ला पेन्ट सेट गोदान गानदों ओमफ्राय नै गेलेग्राया मा नांगौ नोंनो थांबाय थानोसै नायलांबानो जाबाय दे नोंथांमोना ओमफ्राय नै आङो जोंनि गामिखौ नोंथांमोननो एसे देखायबाय बिथिंहाय माइ गायनो मोनबाय नै ओमफ्राय सोरहाबा जोंनि न' खाथिथाराव दाबो गायनोनो मोनाखै बे बोसोरावहाय बिराद सान्दुंल' ना दा सम अखा होननानै गैया ओंखायनो गायनोनो मोनाखै आरो सोरहाबा दाबोनो ओमफ्राय नै जोङो फैबाय थाबाय फैनानैहाय डाइरेक्ट बेंटल मोननायखौ आं देखायबाय ओमफ्राय दिनैहाय थार्सडेमोन नालाय थार्सडे बाजार ओंखायनो आङो बेंटलावहाय न'आव गाननोहाय खम समनि नाइटि मोनो नालाय मोजां नाइटि मोनो 150-200 बिदिनि ओंखायनो नागिरनो होननानै फैदों नै नानि आनदुदोंमोन नालाय ओमफ्राय नानिखौ आङो बिफाजों गारबोदों गारियावहाय ओमफ्राय आङो थार्सडे मार्केटनि नाइटिखौ बिराद मोजां मोनो 1 बोसोर बारा जोरदों आरो बे थार्सडे मार्केटनि नाइटियाहाय ओंखायनो एकदम बेंटलावसो लांफैथारबाय आङो ओमफ्राय नै नानियाहाय दाबो सिरि मोनाखै बिफाजों बामजाबाय थाबाय ओमफ्राय नै जोङो न'आवहाय थांबाय आरो ओमफ्राय जोंखौ दोननानै ओंखाम जानानै थांबाय बिफाया ओमफ्राय नै नेक्स्ट डेआवहाय जोङो बाबा आगै मामि जों साब्रैजोंहाय KFC जानो होननानै चापागुरियाव थांनो ओंखारदोंनो आरो ओमफ्राय दा नेक्स्ट डेनिखौबो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय नायलांदो दे नोंथांमोनहा ओमफ्राय नै बोथोरा बिराद गरममोन नालाय ओमफ्राय सेकेन्ड सेटारडेबोमोन थेवबाबो गरमबाबो थांबाय जोङो आगैनाबो बन्द' दिनै ओरैबायदि बिहिरनाय पार्किं एरिया फुल ओमफ्राय नै जोंहा अर्डारा मोनबाय ओमफ्राय जोङो दसे गोजौआवहाय नायहैनोसै होननानै थांनो नागिरदों नै जेबोथ' बायखाया बायनो होननानै फैयाखै बिदिनो बेरायनो होननानै फैबाय आरो ओमफ्राय नै बेयाव सेन्डविच नुनायखाय जोङो सेन्डविच लाबाय भेज 4 चिकेन 4 लाबाय ओमफ्राय नानियाथ' जेनेबा गाबोगोन नालाय मानसि बुरजायावहाय थानो बायो बेहा ओंखायनो जोङो पेकिं खालामनानै लाबोबाय आरो पार्कआव जाहैनोसै होननानै लानानै फैबाय नै जोङो नों मामिजों बाजादों ना मामिजों बाजादों ओमफ्राय नै जोङो पार्कआव सफैबाय ओमफ्राय आङो होमबा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय